बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि न'ब्लाङाव 61थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारि खुंफुंदों। बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बारग' फरायसा गौथुमनि बानजायनायाव खुंगा 61थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारिखौ थुनलाइयारि हाबाफारिफोर लानायनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुङो। फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनानै बे हाबाफारिखौ बर' बिफाननि बारग' फरायसा गौथुमनि आफादगिरि डक्टर बिजितगिरि बसुमतारीनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बर'नि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीखौ हांख्रायनानै लाबोनाय जायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीया गावनि जिउनि रोंगौथि मोन्दांथिफोरखौ बुंथिनानै लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीया गावनि जिउनि रोंगौथि मोन्दांथिफोरखौ बुंथिनानै लायो। लोगोसे गासै गांबा बिजाबफोरखौबो गाहाय आलासि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जायो। दिनैनि बे 61थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारियाव बेखेवजानाय बिजाबफोरनि मुंफारिफोरा जाबाय 5थि गंगोना लाइसि। बे लाइसिखौ सुजुदों खोमथा नार्जारिया। प्रफेसार इन्दिरा बर'नि राव सोलायनाय खुवास्रिनि सेर सेर खन्थाइ बिजाब। प्रफेसार इन्दिरा बर' आरो डक्टर लाइस्रि महिलारिनि जथायै सुजुनाय गथ' थुनलाइ सानस्रि आरो मोन्दांथि बिजाब। डक्टर लाइस्रि महिलारिनि सावरायथाइ थुनलाइ खोन्दो 4 आरो डक्टर रुफास्रि हाज'वारि आरो सनालि नार्जारिनि जथायै सुजुनाय देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो खन्थाइ आवरायनाय, मेथाइ रोजाबनाय बायदि हाबाफारिफोरखौबो खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बारग' फरायसा गौथुमनि बानजायनायाव खुंनाय 61थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारियाव गासै 160 निख्रुइबो बांसिन बाहागो लागिरिफोरा बाहागो लादों।